Hey लोगोफोर बर' मिक्सचार YouTube चेनेलाव नोंथांखौ गिबियावनो बरायबाय गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर जों बयबो मिथिखायो बैसागु बुङोब्ला गामि गामि बोराय बेन्थ गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बयबो ज' जानानै खाम सिफुं जथा सेरजा लानानै बयबो गोसो होसार होसार रंजानाय मोसानाय नाथाय जोबोद दुखुनांथाव खोथा जों बयबो मिथिखायो दा थासारिया मा सोलिगासिनो दङ जायनि जाउनाव जोङो थांनाय बोसोरफोरनि बादि खाम जथा सेरजा सिफुं लानानै ज' मोसानो ज' रंजानो हानाया जोंनि थाखाय जोबोद गोब्राबसै जियानो जायाथों मानो लोगोफोर देग्लायनि बैसागुखौ नोंथांमोना जाहाथे बयबो गावबा गावनि न'आव थानानैनो बैसागुनि नेमखान्थिफोरखौ जाहाथे मोजाङैनो मोजां फालिलाङो आं बेखौनो नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायहरबाय आरो लोगोसे नोंथांमोननिसिम आरो फिन खनसेबाव रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो लोगोसे दिनै बर'नि मैखोम इउटुबारफोरा बैसागुनि थाखाय गाहाम हामलायनो नोंथांमोननि सेराव नुजाथिफैगोन बेनिखायनो नोंथांमोनाबो जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारि बर' मिक्सार इउटुब चेनेलनि गासै नायगिरि लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोनखौ देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय लोगोसे आंनि आंगोनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैनिसिमबो आरोबाव फिन खेब गाहाम हामलायनाय बावहरबाय लोगोसे बर' मिक्सार इउटुब चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला बिथांनि चेनेलखौ जेसेबां हायो साबस्क्राइब खालाम भिडिअखौ लाइक खालाम आरो जेसेबां हायो भिडिअसफोरखौ शेयार खालाम गोजोन्थों हेल' खुलुमबाय बेनिसिमबो आं राजा खुंगुर नार्जारि बर' मिक्सार इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो आङो बर' मिक्सार इउटुब चेनेलनि जानानै रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गाहाम देहा आरो गोग्गो साननाय हनायजों नोंथांमोना फैबाय थानाय समखौ बारग'लांनो हाथों नोंथांमोननि जिउआव साननाय हनायफोरा बयनोबो जाफुंसारथों बेखौनो बुंनानै आङो रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे इसोरनाव बेखौनो आर'ज गाबनाय थाबाय आं राजा खुंगुर नार्जारि गोजोनथों खुलुमबाय आं राकेश रामसियारि बर' मिक्सार इउटुब चेनेलनि गेजेरजों साफ्रोम भिउआर लोगो नोंथांमोनखौ गेदेरनिसिम आंनि खुलुमनाय उन्दैनिसिम आंनि अननाय जासिहरबाय गोदान बोसोराव नोंथांनि साननाय हनाय गासिबो जाफुंसारनो हाथों बर' मिक्सार इउटुब चेनेलखौ नोंथांमोनखौ सिगाङाव जेरै अनसायदों थिग बेबायदि अनसायलांबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसेनो आंनि बर'सा देरहासार चेनेलावबो नोंथांमोनखौ भिजिट जानो थाखाय गुरै खावलायबाय गासैनिसिमबो फिन आरोबाव गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ जासिबाय गोजोन्थों खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि बर' मिक्सार इउटुब चेनेलनि गेजेरजों बर' मिक्सार इउटुब चेनेलनि गासै साबस्क्राइबार नोंथांमोनखौ गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोननि न'खरजों लोगोसे ओनसोलनि गासैबो रायजो राजा नोंथांमोना गोदान बोसोर बैसागुनि बयबो ज' अनलायनानै संसार जालायनो हायो मोजां देहा लानानै जों बयबो थांनानै थानो हायो आं बेखौनो आसा खालामबाय लोगोसे जोबथारनायाव जाय बिथांमोना बर' मिक्सार इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे जाय बिथांमोना शेयार खालामाखै लाइक खालामाखै बिथांमोनखौ थाबैनो लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय गासैखौबो गोजोन्थों आरो आंनि मुङा बिथराय मोसाहारि आंनि इउटुब चेनेलनि नामाबो बिथराय मोसाहारि आङो गिबियावनो रंजालि बैसागुनि आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैनोबो जासिहरग्रोनाय थाबाय दा मिन्थिखागौ नङा होनबा जोंना बुहुमा मा बेमारजों साग्लोबजागासिनो आरो बे बेमारा बेसेबां गिलु बालु गासैबो मिथिखागौ नङा होनबा स' एबारनि बे रंजालि बैसागुखौहाय आङो आंनि आंगो बर' सुबुंफोरखौहाय गाव गावनि न'आवनो थानानै गाव गावनि न'खरजोंहाय एबारनि बैसागुखौहाय फालिगोन होननानै आं आसा खालामबाय थांनाय बोसोरनि बायदि सिगांनि बोसोरफोर बायदि दाथ' जोंथ' गाजा गोमजा ज' थानानैथ' जोङो दा मानिनो हानाय नंला नङा होनबा मिथिखागौ गासिबो मा अबस्थायाव दङ बे जोंनि हादरा स' बिनिखायनो आं आरो खनसे खावलायबावो जे जोंनि गासैबो बर' सुबुंफोरा गाव गावनि न'आव थानानैहाय एबारनि रंजालि बैसागुखौहाय गाजा गोमजा न'आवनो न'नि फेमिलिफोरजोंहाय मानिगोन होननानै आं आसा खालामबाय आं बेखौनो बुङो खुलुमबाय आं अबेद गोरा दैमारि बर' मिक्सार इउटुब चेनेलनिसिम आरो बिथांनि साबस्क्राइबारफोरनिसिम आरो बर' रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो फैबाय थानाय रंजालि बैसागो आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो बावहरनाय थाबाय
गोजोन्थों। खुलुमबाय आं अबंसा ब्लग इउटुब चेनेलनि बिगोमा अबंसा बसुमतारी बे बर' मिक्सार इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागुनि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। मिजिंथियो नोंथांनि नखरजों लोगोसे गासैबो बाय बाहागि बे गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ मोजाङै मोजां बारलांगोन होननानै मिजिंथिनायजों आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बेनिखायनो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसे जोंनि बर'नि मैखोम इउटुबारफोरखौ जाहाथे नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर।